खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि Bgr Rccc नब्लाङाव 19 नं सिटनि विधानसभा उफ्रा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बीजेपी इउपिपिएल आरो एजिपि हानजानि दैदेनगिरिफोरजों मोनसे सावरायनाय हाबाफारि जानानै थाङो। बे समाव उफ्रा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै मोनफ्रोम दोलोआ गाव गावनि दोलोफोरखौ गोख्रों खालामनायखौ नुबोबाय थादों। थिग बेबादिनो दिनै बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौबो गोख्रों खालामनो थाखाय बीजेपी इउपिपिएल आरो एजिपि हानजानि गेजेराव सावरायलायनाय हाबाफारिया जायो। जिगुनं सिटनि बियाबनि विधानसभा उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बीजेपी एजिपि दोलोजों हेफाजाब खालामजानाय इउपिपिएल दोलोखौ देरहासार खालामथारनांगौ थांखिजों दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चिरां जिल्ला Bgr Rccc नब्लाङाव एजिपि इउपिपिएल आरो बीजेपी हानजानि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायलायो। बे हाबाफारियाव बिटिएनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे इएम एमसिएलए आरो एमएलए बिथांमोनाबो खौसेयै बाहागो लायो। সাংবাদিক বন্ধুসকল আপোনালোকে জানে যে অহা কিছুদিনৰ ভিতৰতে চিডলি বিধানসভা সমষ্টিৰ উপনিৰ্বাচন অনুষ্ঠিত হ'ব। এই উপনিৰ্বাচনত আমাৰ মিত্ৰজোঁটৰ হৈ ইউপিপিএল দলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব। আজি আমি তিনিওটা দল ভাৰতীয় জনতা পাৰ্টি ইউপিপিএল আৰু অসম গণ পৰিষদৰ কৰ্মকৰ্তাসকল বহি নিৰ্বাচন সম্পৰ্কে কিছু আলোচনা কৰিলোঁ। আমি আশা কৰিছোঁ যে অক্টোবৰ মাহত বা নৱেম্বৰ মাহত এই নিৰ্বাচন অনুষ্ঠিত হ'ব। যেতিয়া ইলেকশ্যন কমিশ্যনে কৰে আমি যাতে সাজু হৈ থাকিব পাৰোঁ তাৰ বাবে মই আজি চিডলিলৈকে বা আমাৰ চিৰাং জিলালৈ আহিছিলোঁ। একেধৰণে বঙাইগাঁৱতো ইলেকশ্যন অনুষ্ঠিত হ'ব। আবেলি মই বঙাইগাঁৱতো আমাৰ কাৰ্যকৰ্তাসকলক সাক্ষাৎ কৰিম। जोंनि फैगौ जि उफ्रा बिसायख'थि बाइ इलेक्शन सिडलियाव जानो गोनां बेखौ लानानै बीजेपीनि आरो इउपिपिएलनि आरो एजिपिनि जोंनि जिल्ला पर्यायनि दैदेनगिरि ब्लक पर्यायनि मण्डल पर्यायनि दैदेनगिरिजों आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सावरायगोन आरो बिनि गुबै थांखियानो जाबाय सिडली जि फैबाय थानाय इलेक्शन बेवहाय जोंनि बिजाथिया जाहाथे गोबां भटआव देरहानो हायो बेखौ थांखि लानानैनो दिनैनि मिटिंखौ लिंनाय जादों आरो बेवहाय वार्कार्सफोरजों इन्टारेक्शन खालामनायजों लोगोसे मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव बे मोनथाम हान्जानि जि रल बिनि सायाव बिथाङा मोनसे डाइरेक्शनखौ क्लियार खालामगोन आरो बिनि थाखायनो बिथाङा दिनै फैदों। दिनै जोंनि आसामनि मानगोनां कर्मयोगी मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेयाव नुजाफैगोन। जोंनि इउपिपिएल बीजेपी आरो एजिपि बे मोनथाम हान्जानि जयैहाय फैबाय थानाय जे जोंहा बाइ इलेक्शन दङ सिडली समष्टि आरो बङाइगाव समष्टि बे मोननै समष्टिनि जे बाइ इलेक्शन दङ बेखौ जों जयै गेलेगोन। इउपिपिएल बीजेपी एजिपि बे मोनथाम हान्जाया जे ज' जानानै गेलेगोन बिनिनो जोंनि बे मावथिफोरजोंहाय लोगो हमलायनाय दङ दिनैहाय बिथाङा माखासे बिथोन गासिबो हान्जानि मावथिफोरनो होलांगोन। बेयाव माखासे सुबुरुन बिथाङा होलांगोन बिनि थाखायनो बिथाङा फैगासिनो दङ। बेखायनो जों बेयाव दिनैहाय बङाइगावनि बे Bgr नि नैबे RCC हलावहाय जोङो ज' जादों।